नोंथांमोननि मबाइल स्क्रिनाव नोंथांमोना सासे बिउटिफुल गार्ल एबा बिउटिफुल सिख्लाखौ नुनो मोनगासिनो दङ। बि बिउटिफुल समायना सिख्लानि मुङानो जाहैबाय टमी जेनेसिस। नाथाय बिथांनि जिथु टमी जेनेसिस मुं, बे टमी जेनेसिस मुङा जोनोमनिफ्राय फैफानाय, डेट मिन्स बिमा बिफानि होनाय मुं नङा। बेहा आरोबाव आलादा बिमा बिफाजों होजानाय मोनसे आलादा गुबुन मुं दङ। अनजागा ख्रिस्ट'नि बिसाफोर, दिनै नोंथांमोननो टमी जेनेसिसनि बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ। बिखौ मानो बुंनो थांगासिनो दङ, नोंथांमोना अलरेडि थाम्बनेलाव एसेब्लाबो आइडिया मोनखादों जे आङो थाम्बनेलाव लिरनानै होखादों दि बियो जिसु ख्रिस्ट'खौ निन्दिदों, बियो जिसु ख्रिस्ट'खौ लासिंसिं खालामदों, लाजि फोनांदों होननानै थाम्बनेलाव लिरखादों। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो बे रादाबखौ लानानै फैदों। मानोना बे सिख्लाया टमी जेनेसिसआ मोनसे भाइराल भिडिअ लानानै फैदों, भाइराल भिडिअ खालामदों, जेराव क्रुसखौ लानानै गोबां रोखोमनि गाज्रि माखासे भिडिअ क्लिपफोरखौ बिथाङा खालामदों। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोङो बे बिषयआवनो नायलांगोन आरो नोंथांमोननो माखासे बिनि भिडिअ क्लिपखौ दिन्थिलांगोन, बिथांनि सावगारिखौ दिन्थिगोन, जेरावहाय जोङो मोन्थिनो मोनगोन जे बिथाङा बबे बेलायाव मा बायदिहै जिसु ख्रिस्ट'खौ निन्दिदों, मुगैदों, ठाट्टा खालामदों, लासिंसिं खालामदों। जों बेफोर गासैखौबो नायगोन। गासै बाथ्राखौ बेखेवनायनि सिगाङावनो खावलायग्रोनो हास्थायबाय, सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांदो आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामदो, जेन जों बयबो बे बाथ्राखौ मोन्थिनानै थायो, सांग्रां जानो हायो। ख्रिस्ट'नि आंगो बिसाफोर, जों जाय टमी जेनेसिसनि बाथ्राखौ सावरायगासिनो दङ, बे टमी जेनेसिसनि जोनोमनि बिमा बिफा होनाय मुङानो जाहैबाय जेनेसिस यास्मिन महेन्द्रास होननाय बिथांनि मुङामोन। जेनेसिस यास्मिन महेन्द्रास, आरो बिथाङा जोंनि भारतनिनो तामिल नाडुआव एबा तामिल मालायासी होननायाव जोनोम मोननाय, मोनसे भेनकुभार होननाय ओनसोलाव जोनोम मोननाय। आरो बिथांनि जिथु बिथांनि बिफाया सासे ख्रिस्टियान आरो बिमाया जाहैबाय स्विडिश हादरनिमोन। आरो बिनि उनाव दायो बिथांमोना बयबो स्विडिशआवनो कानाडियान होननानै मोनथिजानाय कानाडायाव दंहैयो। अरिजिनेलि बिथाङा जोनोमनिफ्रायनो ख्रिस्टियान, नाथाय दिनै बिथाङा जुदिও ख्रिस्टियानब्लाबो ख्रिस्टियाननि आखल आखुआ मोनसेबो गैया होननानै बुंनो नांगोन। दा नोंथांमोननो मोनसे माखासे भिडिअ क्लिपनिफ्राय स्क्रिनशट खालामनाय माखासे सावगारिफोरखौ दिन्थिनो नागिरबाय। जिहेतु भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिनो हानाय नङा, मानोना भिडिअखौ दिन्थियोब्ला कपि राइट फैगोन एबा कपि स्ट्राइक फैनो हागौ। दा बेयावहाय आङो अनलि नोंथांमोननो सावगारिफोरखौल' दिन्थिलांगोन, जे बे सावगारिफोरखौ नायनानै जोङो मा सोलोंनो हायो, मा मोन्थियो, आरो बिथाङा माबायदि ख्रिस्टियानखौ ब्लेम खालामदों, जिसु ख्रिस्ट'खौ माबायदि निन्दिदों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोङो मोन्थिलांगोन। बे सेथि सावगारिखौ नायग्रोदो नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों जे टमी जेनेसिसआ गावनि गासै मोदोमखौ निला रंजों, ब्लु कालारजों बुंफब होदों, आरो जिथु बेकग्राउन्ड दङ, बेकग्राउन्डआवबो ब्लु। आरो बे मानि नेरसोन नोंथांमोना बेखौ मिन्थियोना? बे जाहैबाय हिन्दु समाजनि मानसिफोराबो बेखौ गाज्रि मोनदों जे बे जाहैबाय कालीनि, जायफ्रा कालीखौ फोथायो, कालीनि मोनसे रं। आरो लोगोसे जों मोन्थिबावगौ, केबल कालील' नङा, हिन्दु धोरोमनि फोथायनायनि माखासे जायफोरखौ इसोर होननानै बिथांमोना फोथायो, जेरै शिब दङ, कृष्ण दङ। जेब्ला जोङो बिथांमोननि सावगारिखौ नायगोन, अब्लानो जोङो नुनो मोनगोन जे बिथांमोनखौबो बेबायदिनो मोनसे निला कालारजों, निला रंजों बेबायदि मोनसे डेमनस्ट्रेसनखौ खालामनानै होयो। दा बेयाव बिथाङा बे गासै निला कालारखौ लादों आरो बे मोनसे हिन्दुफोरनि देव देबीफोरनि रंखौ लानानै गावखौ एक्सप्रेस खालामदों। आरो बेनि गेजेरावनो आखायाव नोंथांमोना नुदों, आखायाव बिथाङा क्रसखौ लानानै दङ, आरो क्रस लानानै आखाइखौ मोनसे खुलुमनाय साइजआव खालामदों। बे खुलुमनाय साइजनि नङा, बे जाहैबाय पिरामिडनि मोनसे स्टाइल। पिरामिडखौ जेब्ला दिन्थिनो नागिरो, बे पिरामिडखौ दिन्थिनाया बे रोखोमै दिन्थिनाय जायो। आरो पिरामिड जि साइन दिन्थिनाय जायो, जि आखाइखौ पिरामिड दिन्थियो, बे जाहैबाय सैतानखौ दिन्थिनाय जायो, सैताननि साइन। बिथांनि जिथु भिडिअ, बे जाहैबाय मोनसे गित, आरो बेयाव रेप सं होननानै बुङो। बेयाव ट्रु ब्लु, बे रेप संनि गुबै मुङानो जाहैबाय ट्रु ब्लु। नैथि सावगारियाव नोंथांमोना नुगोन बिथांनि जिथु हान्थु खरायनानै थानाय, बे हान्थु खरायनानै थानाय पजिसन आरो खुलुमनाय जिथु दिन्थिनाय, आरो बिनि उनाव सिगाङाव क्रुसखौ लानाय, बे पजिसनखौ बिथाङा मा दिन्थिदों? सरासनस्रायै मानसिया जेब्ला खुलुमनाय सिबिनाय खालामो, मानसिया जानो बेबायदि खुलुमो, बेबायदि दिन्थियो। बे माब्लाबाबो नङा, बेबायदि खालामा। बे जाहैबाय अरायबो गाज्रिनि मोनसे नेरसोन, मोनसे गाज्रिखौ दिन्थिनायनि मोनसे पजिसन।
जेरावहाय जोङो बुंनांगौनि बाथ्रा गैलिया, गासै बाथ्राफोरखौ बेखेवनांगौनि बाथ्रा गैलिया, बुजिनायफोरा बे बाथ्राखौ बुजिखादों। बे भिडिअ'आव थामथि सावगारि आङो स्क्रिनशट खालामदों, बे जाहैबाय बे टमी जेनेसिसआ क्रुसखौ लानानै गावनि मोदोमनि जिथु प्राइभेट पार्ट दङ, प्राइभेट पार्टआव क्रुसखौ दोनदों। बेनि ओंथियालाय माखौ दिन्थिनो नागिरदों? That means जिसु ख्रिस्ट'आ नाथिं, जिसु ख्रिस्ट'आ जेबो गैया, जिसु ख्रिस्ट'आ जेबो खामानि गैया। नैबेसो प्राइभेट पार्टआसो बयनिख्रुइबो देरसिन, बेखौ बियो दिन्थिदों। येस, बेखौ दिन्थिदों। आरो जिथु खानाया उनथिं थांदों, नोंथांमोना अलरेडि नुनो मोनदों जे खानाया उनथिं गोग्लैनानै दङ, डेट मिन्स गोलाव जानानै दङ। बे जाहैबाय, बेखौ हमनानै ला, आंनि थिउरि बायदिब्ला बियो मोदायनि लानजाय, जायखौ जोङो मोदाय ड्रागन होननानै बुंदों बाइबेलाव। ड्रागन, बे मोनसे लानजायखौ फोरमायदों, सैताननि लानजायखौ फोरमायनाय जादों। बे आंनि थिउरि, गुबुना गुबुन रोखोमबो बुंनो हागौ। दा नाथाय जिथु क्रुसखौ गावनि प्राइभेट पार्टआव सोनारनानै दोनदों, नारसोननानै दोनदों, बिनि ओंथिया हले कमप्लिटलि बेनो जे बुहुमाव, संसाराव बेनो देरसिन जादों। डेट मिन्स सेक्सआनो देरसिन होननानै बेखौ बियो फोरमायदों। जिसु ख्रिस्ट' नङा, इसोर नङा, सोरबा नङा, नाथाय बुहुमाव सेक्सआनो देरसिन, बेखौ बियो दिन्थिदों, बेखौ बियो खालामदों। बेखौसो दिन्थिनो थाखाय, जिसु ख्रिस्ट'खौ ठाट्टा होनो थाखाय, जिसु ख्रिस्ट'खौ निन्दिनो थाखाय बिथाङा बेखौ गावनि प्राइभेट पार्टआव क्रुसखौ दोनदों। बेखौ दोननांगौनि खोथायानो गैयामोन, बेखौ खालामनांगौनि खोथायानो गैयामोन। अब्लाबो बिथाङा दिनै गाव जुदि सासे ख्रिस्टियान बिमा बिफानिफ्राय जोनोम मोननाय, अब्लाबो दिनै बियो बेबायदि गाज्रि खामानिखौ मावनानै बयबो रायजो राजानो दिन्थिदों। थामथि सावगारियाव जोङो नायनि, बे जाहैबाय कमप्लिट गासै रुमा निला, गावबो निला। बे निला गासैनिबो गेजेराव बेकग्राउन्डआव उनथिंजाय मोनसे फट' एलबाम दङ दोननाय, आलायनानै दोननाय, आरो बेयाव सासे उन्दै गथ' दङ, आरो उन्दै गथ'आ बेखौ नायहरदों। आरो बे टमी जेनेसिसनि आखायाव हाथियार दङ, गावग्रा हाथियार दङ, आरो बियो गावदों। बेलाय मा? बे जाहैबाय सैताननि एटेक। सैताना दिनै ख्रिस्टियान गथ'फोरखौ, केबल ख्रिस्टियान गथ'फोरखौ नङा, बुहुमनि गोबां गथ'फोरखौनो सैताना नस्थ' खालामगासिनो दङ। मबाइलनि गेजेरजों, भिडिअ गेमफोरनि गेजेरजों, बायदि रोखोमनि गेजेरजों जोंनि ख्रिस्टियान गथ'फोरखौ नस्थ' खालामदों। बे जाहैबाय बै भिडिअनि बेकग्राउन्डआव एबा बे सावगारियाव जिथु फटक होदों, उन्दै गथ'फोरखौ मानो होदों? बेनि ओंथियानो जाहैबाय, आंनि बायदिब्ला, आंनि थिउरिनि बायदिब्ला, जे सैताना दिनै गोबां गथ'फोरखौ नस्थ' खालामगासिनो दङ। सैताना दिनै गोबां गथ'फोरखौ एटेक खालामनो नाजागासिनो दङ। बेयावखायनो टमी जेनेसिसआ मा दिन्थिदों? जे हाथियार दिन्थिदों, आरो बेकग्राउन्डआव उन्दै गथ'खौ दोनदों। ब्रैथि सावगारि, डेट मिन्स नेक्स्ट सावगारियाव जोङो नुनो मोनदों जि टमी जेनेसिसआ दिन्दाङै थादों। मानि गोहोआव? बे जाहैबाय गावनि खेने लानजायनि गोहोजों बियो दिन्दाङै थादों, आरो गावखौ जिसु ख्रिस्ट' बायदि क्रुसाव दोननायफोर बायदि दोनदों। बेलाय मा? बे जाहैबाय बबेजों दिन्दां थादों? मानसिया सरासनस्रायै आथिंजों गसङो, नङा होमब्ला? नाथाय बियो माजों गसंनानै थादों? बे जाहैबाय खानायजों गसंदों। डेट मिन्स बिनि ओंथिया मा? बे जाहैबाय, दहायनो आं बुंदोंमोन जि खानायखौ लानजाय खालामनानै दोनदों, बे जाहैबाय ड्रागननि लानजाय, जायखौ बाइबेलाव ड्रागन होननानै बुंदों, आरो बे जाहैबाय सैतान। डेट मिन्स बुहुमाव थांना थानो थाखाय सैताननि गोहोजों गसंथानानै थानो हायो, बेखौ दिन्थिदों। आरो बेकग्राउन्डआव जिथु उन्दै गथ'नि जिथु एलबाम दङ, बेखौ फोरोंगासिनो दङ जे इसोर नाङा, इसोरनि गोनांथि नङा, जिसु ख्रिस्ट'नि गोनांथि नङा, सैतानानो गासैखौबो मावनो हायो। डेट मिन्स सैतानजों गसंथानो हागौ, सैताना जोंखौ दैखोगोन, बेखौ बियो एक्सप्रेस खालामदों। नेक्स्ट भिडिअ क्लिपाव जोङो नुनो मोनगोन दि टमी जेनेसिसआ खर'आव हाथियारखौ लादों, आरो गाहायथिंनिफ्राय केमेरा एंगोलखौ लादों, आरो गाहायथिंनिफ्राय केमेरा एंगोलाव ओरैबायदिखौ दिन्थिदों, प्राइभेट पार्ट एरिया आरो गोजौनि जिथु गोजौ खर'आव थानाय जिथु हाथियार। डेट मिन्स पृथिबियाव थांनानै थानो थाखाय पृथिबियाव बेबायदि जोंल'सो जायो। प्राइभेट पार्टखौ मोनसे जायगा होनानै दोनदों, आरो बुहुमाव थांना थानाय थाखाय भायलेन्स, नांलाय ख्रुबनाय, गावलाय ख्रुबनाय, बेयावखायनो बै हाथियारखौ खर' हेडआव दोनदों। बिथाङा एक्सप्रेस खालामदों जे बुहुमाव थांना थानोब्ला नांज्लायनांगोन, बुलायनांगोन, सैताननि खामानिखौ मावनो नांगोन, बेफोरखौनो दिन्थिदों। नेक्स्ट भिडिअ क्लिप एबा नेक्स्ट सावगारियाव जोङो नुनो मोनगोन जे टमी जेनेसिसआ गावनि आखायाव क्रुस लादों,
आरो क्रुसखौ बियो गावनि खुगानि जिथु सालाय दङ सालायजों ओरैबायदि रस गोनाङै सावसुबदों सोलादों जेरावहाय सरासनस्रायै जों बयबो ख्रिस्टियान माहारिफोरा जिसु ख्रिस्ट'नि क्रुसखौ मान सनमान होयो जे बे क्रुसावनो जिसु ख्रिस्ट'आ गावनि जिउखौ हगारदोंमोन गासैबो सुबुं माहारिफोरनि थाखाय बुलि होदोंमोन आरो सानथामाव जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिनदोंमोन बेखौ जोङो फोथायो साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा बियो जाग्रा नङा बियो माबा मोनसे बेसाद नङा माबा मोनसे मुवा नङा जाग्रा सावसुबग्रा नङा नाथाय बेयाव टमी जेनेसिसआ क्रुसखौ सोलादों ओरैबायदि गाज्रि महरै जेराव बेनि दिन्थिनाया जाहैबाय मा जिसु ख्रिस्ट'नि रायजोखौ नस्थ' खालामनो हास्थायनाय फोजोबस्रांनो हास्थायनाय जानानै फोजोबनो नागिरनाय डेट मिन्स जानाय माने फोजोबनो नागिरनाय नस्थ' खालामनो नागिरनाय बेबायदिखौ जोङो नुनो मोनदों दा टमी जेनेसिसआ बेफोरबायदि सावगारिफोराव बेफोरबायदिहै नुजादों आरो बिनि गेजेरजों गोबां भाइराल जागासिनो दङ नेक्स्ट सावगारियाव नुनो मोनगोन जे नोंथांमोना टमी जेनेसिसआ क्रुसखौ गावनि खिबुआव दोनदों खिबु आरो आथिंनि गेजेराव क्रुसखौ आथिंजोंसो सोनारहोनानै दोनदों खिबुजों सोनारहोनानै दोनदों बेलाय मा ओंथिखौ फोरमायनाय जाखोसै नङा होमब्ला बेसेबांबा मुगैजाथावना जि क्रुसखौ जोङो सनमान होयो बे क्रुसखौ बिथाङा खिबुआव लानानै दोनथिदों डेट मिन्स जिसु नों जेबो गैया डेट मिन्स जिसु नों जेबो नङा नों जेबो मावनो हाया नोङो खिबुआव थाग्रा होननानै नों लुजार होननानै बेबायदि ठाट्टा होनाय जादों जों बेखौ साननो हायो जेखिजाया अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना टमी जेनेसिसनि जिथु सावगारिफोर बेखौ नोंथांमोना नुबाय आरो बेजोंनो लोगोसे गोबांफोर दंबावोमोन नाथाय गोबांफोरखौ आं लाबोनो हास्थायाखसै मानोना बिथांनि जिथु इन्टेनसन भिडिअ बानायनायनि बियो टटेलि माबा मोनसे गोरोन्थि आरो हिन्दु समाजनि हिन्दु फोथायनायनि मानसिफ्राबो गोबां ब्लेम खालामगासिनो दङ जे बे भिडिअखौ डिलिट खालामनांगौ होननानै आरो ख्रिस्टियान समाजनि माखासे मानसिफोर सुबुंफ्राबो बुंगासिनो दङ डिलिट खालामनांगौ बियो ख्रिस्टियाननि उल्थायै अपोजिटै खामानि मावदों आरो हिन्दुफोरा बुंदों जे कालि आरो हिन्दु धोरोमनि माखासे देब देबीफोरनि जिथु रंफोरखौ लानानै खामानि मावदों बेफोर गासैबो उल्था जादों एबा गाज्रि खालामनाय जादों बेखौ बोखारनांगौ होननानै गोबाङा दाबि खालामगासिनो दङ फैबाय थानाय समाव मा जागोन बेखौ मिन्थिया नाथाय बिथाङा मोनसे रेप सं बानायदों बे रेप संआनो जाहैबाय ट्रु ब्लु होननाय नोंथांमोना नायोब्ला थांनानै नायहैनो हागोन बिथांनि चेनेलाव बेखौ मोनगोन नोंथांमोना ट्रु ब्लु टमी जेनेसिस होनब्लानो मोनगोन आरो बिनि अरिजिनेल गितखौ मेथाइखौ नोंथांमोना खोनानो हागोन दा बिथाङा जि साननानै माबायदि साननानै भिडिअखौ बानायदों बे बिथांनि बाथ्रासै नाथाय जोंनि नुनायाव बिथांनि जिथु मावनाय बियो गोबां गाज्रि जादों जिसु ख्रिस्ट'खौ ठाट्टा होनाय जादों निन्दिदों दा बिनि साजाया जिसु ख्रिस्ट'नि आखायाव थागोन बिथाङा सासे जोनोमनिफ्राय ख्रिस्टियान अब्लाबो दिनै जिसु ख्रिस्ट'खौ ठाट्टा होदों बुंनायनि गेजेरजों नङा नाथाय बिथांनि मावनायनि गेजेरजों बिथांनि माखासे एक्सननि गेजेरजों बियो निन्दिदों दा बेयावहाय आं बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोना बेनो जे आं बिथांखौ दायनिगिरि खालामनो बे नङा नाथाय जों जेन साबधान जायो दिनै इन्टारनेटनि गेजेराव गोबां रोखोमनि गोबां बायदि बायदि नुथायफोरखौ जोङो नुगोन बेफोरबायदियाव जों साबधान जागोन मानोना दिनै सैताना इन्टारनेटनि गेजेरजों ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों गोबां रोखोमनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ दा जों जेन सांग्रां जानानै थानो हायो जोंनि मेगननि थाखाय गोबां रोखोमनि जों मेगननि नायनायनि गेजेरजों गोबां मोजां नुनो हागौ मोजां मेथाइ मोननो हागौ मोजां पिक्चारफोर मोननो हागौ मोजां भिडिअफोर नुनो हागौ नाथाय बेफोर गासैखौबो जोङो नायबिजिरनानै नायनो गोरों जानो नांगोन नायबिजिरनानै नायनो नांगोन दे अब्ला ख्रिस्ट' प्रियफोर नोंथांमोना बे बाथ्राखौ मोननानै एसेब्लाबो आइडिया मोनदों जे मा जानानै दङ फैबाय थानाय समाव मोनसे गोदान रादाब लानानै फैगोन बा बोसोन लानानै फैगोन नेनानै थादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो लोगोसे नोंथांमोना मा बुजिखो मा सानखो नोंथांमोना कमेन्टआव आंनो मोन्थिहोनो हागौ दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय थेंक इउ